Hello guys, गिबियावनो आंनि टपान दैमारि इउटिउब चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायग्रोनानै लाग्रोबाय। लोगोफोर, जोंहा पानिलाव गायनो नागिरदों, बेनिखायनो बैसां खुन्थिया दाननो नागिरदों। औवा नैयावबो माखासे दाननानै दोनबाय, औवाखौ बोनांगौ। आं दा खुन्था हास'ग्रोनानै लानोसै। खुन्थानि जखाया नै लोगोफोर, आंना हास'नानै लानोसै आङो। बेखौनो हास'गोन आं, नैबेखौ। मावग्लुंलायदोंसो माथो। ससे हास'खांबाय आङो, ससे। हाजिराबो सासे लादों लोगोफोर। आं बेखौ हाजिरानि दानखावनो हैनोसै, बे आं हास'नायखौ। नै बेयाव सिंखावदों हाजिराया। माखासे सिंखावखांबाय इनि, आरो दंबावो। सिंखावबायनि लोगोफोर, आं बे सिंखावखानायखौ बैयाव लांना दोनहैनोसै आङो, मोनसे लामाया थेला हाबजाया नालाय, बेखायनो बे न'नि सिलायाव दोनफैनोसै आङो। नै बेयाव न' लुथेनाय लामायानो फिसा, थेला हाबजाया। नै लोगोफोर, थेलायानो हाबजाया, नै फिसा। ओमफ्राय नैबे सिलायाव दोनथ'नोसै आङो लोगोफोर। ओमफ्रायो उनाव थेलायाव दैखोनानै लांनोसै। बाब गिलिरथार माथो। मोनसे केमेरामेनबो गैया नालाय, फारसेथिं केमेरा, फारसेथिं नै बैसांनि खुन्थिया लाबाय आङो। माखासे रोगाबाय आं नै, आरो दानगासिनो दङ हाजिराया। थबैसे दाननो हाखो हाजिराया, सानना नायनां। थसे, थनै, थथाम, थब्रै, थबा, सयथा, सातथा, आठथा, नौथा, दसथा, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28। नै थेलायाव थनै दं।
30ता ग्रोब आरो दानगासिनो दंबावो। नैबेखौ हास'बावनोसै आङो। बेखौ आं हास'ग्रा, हाजिराया सिंखावग्रा, खामानिया एसे एरनायनि आंबो मावफाबाय। सासेल'सोना हाजिराया, बेखायनो आंबो एसे मावफाना होनोसै लोगोफोर। हाय मेंगुलायो माथो। गोरानखायनो हास'खांबाय आङो। नै सबब्रै ओंखारबाय, ससे सनै सथाम सब्रै। दा सिंखावथोंसै। दानबावबाय लोगोफोर। नैबे औवाखौ दानजोबगोन। औवा हाथारदों लोगोफोर। औवा न'थिंसो। दुब्लि फोथाराव मोसौ दोस्लायनो फैदों आं लोगोफोर। नैबे जोंहानि मोसौआ। नैबे मासे, ओमफ्राय नै बै मासे नाहरदों खख्लानो। खख्ला ओइ खख्ला, खावब्लि ओइ खावब्लि। लोगोफोर नैबे जों गामिनि दुब्लि। ओरैजाय गामि दं, ओमफ्राय ओरै सोरगिदिं ओरै राउन्ड न' गोजा। बैथिं न' गैया, ओमफ्राय ओइ टाउननिफ्राय ओरैजाय न' दंजोबो। ओरैजाय नै बैसिम, नै बै न' नुनायसिम। ओइ टावर, ओमफ्राय नैबे टावर। दुब्लिया गेजेराव आरो। बेयावनो मोसौ नायनो फैदों आं, दोस्लायनो, बोस्लायनो। ओइ खावब्लि, खावब्लि, ओइ खावब्लि। नोंखौबो केमेरा खेबबाय आं। नायदों माथो बेलाय गाय। ओइनि फिसाया। सैद' मास जाबाय फिसाया, होमबाबो गाइखेर जाबावोसो लोगोफोर। बोसोरसे मास मोननै जाबाय। नै बिमाया ओमफ्राय गाइखेर जाहोबावो बिमायाबो, एफा गिदिर फिसानोनो। बा गोराथार माथो। बैथिं फै, ओइ मोसौ, ओरै फै ओरै। साला गांसो बारियावनो गांसो जाया बियो। एममान गांसो दं हनै गोथां गोथां। मानो जाया फालाय बे गांसोखौलाय? बबेनि गोथाव गोथाव नांगौ नोंसोरनो हो? इयावनो दोना होनोसै आं नोंखौ। खावब्लाखौ लायनोसैलै आङो।
खावब्ला ओइ गोराथार उदै बुंजासे जादे खब्ल' नै मालाय बेयाव जुखाम गायदों बे नेट सोंनायाव ओइनै जुखाम ओइनिफ्राय नैसिम ओमफ्राय बै दब्लाय मोनसेयाव माबा फोदोंदां दुन्दिया ओमफ्राय मटर ओरै खोलागालथिं ओमफ्राय बेयावहा जोगोनार ना मा गायदों जुखामानो 1.5 बिगासो जागोनदां बेबो मे होनदों दोस्लायनो थिनदों बला गांसोखौबा जाया गांसो बारियावनो हा बोरमा मानै मोसौ मानै नैबेहा फिसा मासे दं खासि बिमाजों थाया माबा आलियावसो उन्दुना थाहैदों